गिबियावनो आं इउटिउब चेनेल मिस्टार गामसेयाव नायगिरि नोंथांमोनखौ आङो बरायग्रोबाय। आं बे समाव नोंथांमोननो आङो दिन्थिनो लादों आंनि जोनोम जायगा गलाघाट। बे जायगा आंनि बे एरिया माने सेसुपानि दख'रा बुङो। बे आन्चलिकनि गासै 62टा गामिजों दाजानाय बे सेसुपानि आन्चलिकआ, बेवहायनो आंनि गामिया दङ। दा आंनि जायगायाव मा मा जारिमिनारि जायगा दं नोंथांमोन आं दिन्थिलांगोन दिनै। आं बेयाव क्लिप्सनि गेजेरजों दिन्थिलांगोन। माखासे जायगाफोर दं बेवहाय एक्सक्लुसिभ बानायहैगोन आं गेजेर बारा गोजान नङा, खाथि नांजाबना थानाय 1 किल'मिटार कालेक्सन खालामनांगौ जायो आरो। दा नोंथांमोन आं गिबियावनो देखायबाय जारिमिन होननानै बुङोब्ला कछारी राजानि बायखोन्दा नेरसोन गोजा होननानै बुंगोन। माने बुंफबजोबनाय आरो बे सेसुपानि होननाय जायगाया गलाघाट जिल्लानि सिङाव दङ बियो। तेलिसाल, बिष्णुपुर, जयगपुर, ओमफ्राय दलाफारा बे होननाय गामिफ्राव माने गासैबो सिगांनि बायखोन्दा नेरसोन आरो मुर्ति बेफोरखौ मोननो थाङो। माने हाजावबानो मोनो आरो होनना बुंनांगोन। दासिमबो माने हाजावबा मोनलाबायो। गासै 40टानिबो बारा मोननाय जाबाय बे मुर्ति सुर्ति बेफोरबायदिखौ आरो अन्थाइनि। गासिबो माने 13 सेन्सुरिनि गेजेरावनो बेफोरो दं होननानै फोथायो। गबिन्द चन्द्र राजाया जेब्ला कछारी राजानि जोबथामोन बे समाव माने तुलाराम सानथ्रि गाहाया बिथिं नैबे गलाघाटनि जायगायाव दंमोन, बेखौ खुंदोंमोन होननानै बयबो फोथायना लायो। बेवहाय माखासे डिमापुरजों गोरोबनाय राजाबारिबो दङ। नोंथांमोना बेखौ दिन्थिगासिनो दं आरो बेजों लोगोसे बेवहाय माखासे सोमोनांथाव जायगाफोर दङ। नैबे जाहैबाय बिष्णुपुर होननाय गामियाव दङ। बियो दैखराव दङ, दैखर बायदि जायगायाव जेरावनाखि हाजासे अखा हाबाबो बेवहाय दैया थाया, बे सोमोनांथाव जायगा। बेनिफ्राय शिवलिंग जयगपुराव दङ। बे खाथि आरो माने नांजाबलायनाय गामि बे गासैबो। नैबेनि बेयाव जिबोर बियो बेखौ माने मोनो होननानै बयबो फोथायो। आरो बेवहाय जेब्ला आर'ज खालामो माने अखा हाखायो आरो बे सैथो बाथ्रा। जों माने उन्दैनिफ्राय नुबोनाय जोङो मिथियो, बिनि गुबै माबाखौ जोङो नुबोदों आरो। दा गोबां दङ मुर्ति, माने नैबे तेलिसालाव दं बे जेराव लोखि फुजा जायो बेवहाय दोनो बेखौ। बेवहायनो मोन्दों, जेनेबा बे खाथियावनो मोन्दों हाजावनायाव JCPजों। जेब्ला JCPजों माने बे लोखि मन्दिरखौ खोनो थाखाय हाजावदों अब्ला बेखौ मोननाय जादों आरो। नैबे जाहैबाय तुलाराम सानथ्रि गाहाय जावनाय बिष्णु फुख्रि होनो। 180 बिगानिबो बारा जागोन होनना बुंनांगोन बेखौ। दै खोलोबा जेनेबा 90 एसे खम जागोन, 90 बिगा 80 बिगानि गेजेराव जागोन। 13 आरो 14 सेन्सुरिनि गेजेराव फ्राय मोननाय आरो। नैबे जाहैबाय बेनि साखाथियावनो जेनेबा 1 किल'मिटार गोजान जयफुख्रि होननाय जायगायाव दं। बेयो जयफुख्रियानो बुङो बेखौबो, बे फुख्रिखौ। 8 बिगासो जागोन दै खोलोबा, गासै माने बोरिजों लानानै 16 बिगासो जागोन बेयो। बेयाव स्टेडियामबो दङ। दा बेबो माबायावनो मोनो, तेलिसालावनो मोननाय बेबो। जेनेबा खाथिनि गामियावनो दङ। ओमफ्राय नैबे शिवलिंगआ जाहैबाय दलाफारायाव थानाय। बेबो फ्राय मुर्तिफ्रानो माने 1990 बेफोर मायथाइयाव बांसिन मोननाय, बेनि गेजेराव आरो 1990 हाजावनायाव मोननायसो। ओरैनोथ' नैबे गोदोनिथा नैबेफोरो खुरै बायदि माने गिदिर आरो अन्थाइनि, माने बेफोर गासैबो सिगांनिनो गासैबो जारिमिनजों बुंफबनाय बे जायगाया सेसुपानि होननाय जायगाया। तेलिसाल, बिष्णुपुर, दलाफारा। आरो नोंथांमोना माब्लाबाफोर बेयाव फैयोब्ला सेसुपानिखौ नायनो दाबावलां। बर'फोर थानाय जायगायावनो दं बेफोर गासैबो। बेवहाय माने गासैबो मुर्तिफ्रानो गोदोनि जोंनि राजाजों सोमोन्दो गोनां गोजा। माने दानि मुर्ति नङा बियो, हाजावनायाव मोननाय गोबां जुग माने 13 आरो 14 सेन्सुरि होननानै बयबो फोथायनानै लायो। नैबे जेब्ला नोंथांमोना फैयो अब्ला नायलां बे गणेश मुर्ति, बे जाहैबाय जयगपुराव दङ। गासैबो खाथि नांजाबना थानाय जायगा आरो। बेफोरखौ कालेक्सन गासैबो सानजोबोबा 40सो मोनो, माने फिसानिफ्राय लानानै गिदिरसिम।